जानानै आं बेखौसो सोंगोन जि समाव दुलाराय बर' फरायसा आफादाव एक्सपेल जानायनि सिगां कास्टम बसुमतारिया जिबायदि एबसुनि खामानि मावबाय थानाय समाव आरो बै समाव बिथाङा स्क्रिप्टेड खालामना हरोमोन नामा जि समाव जेनेबा पिसिडिआर आरो इउपिपिनि गेजेराव जि समाव बिपिएफजों दावराव जाबाय थायो बे समाव सावरायनाय समाव बेबायदि समाव जे कास्टम बसुमतारि बिथाङा मालाबा गावबो स्क्रिप्टेड खालामना हरदोंमोन नामा दा बेखौ जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जों मोनसे कुइसन खालामदों आरो बिथाङा गावनि कुइसननि गेजेरजों बेखौ बुंदों जिखौ बिथाङा इउटिउबाव बुंदोंमोन जे फैबाय थानाय समाव डिसेम्बरनि सायाव दुलाराय बर' फरायसाफोरा मा खालामो होननानै दा बेखौनो आं रोखा खालामनो नागिरदों दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर आथिखालनि आफादगिरि बिथाङा फैबाय थानाय 2029 मायथाइसिम बिथाङा आफादगिरि जानानै थागोन आरो बिथाङा फैबाय थानाय समाव बर' हारिनि सिनायथि थामोनथा आरो रैखाथिखौ लानानै खामानि मावलांबाय थागोन बेखायनो एक्सपेल लिडार बिथां कास्टम बसुमतारि बिथाङा जेन उनाव आरो एबसुनि सायाव बेबायदि एलिगेसन लाबोनानै जे बाथ्रा बुङा आं बिथांखौ सांग्रांथि जानो थाखाय बे समाव खावलायहरबाय नोंथांमोना बयबो मिथिखागौ जि समाव बर' हारियाव जे राजखान्थियारि मोन्थाइखौ बिथा खालामनो जेब्ला सोमावसारनाय जादोंमोन आरो बै सोमावसारनाय समनिफ्रायनो दुलाराय बर' फरायसा आफादा जोनोमनि उननिफ्रायनो जे बर' हारिया खौसेथि जानांगौ आरो बर' हारिनि गासैबो थाखोनि सुबुंफ्रानो खौसेथि जानांगौ बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा सम सम खावलायबोबाय थादोंमोन आरो बेखौ लानानै दिनैसिम खामानि मावबाय थानाय जादों आरो बे लेखायैनो थांनाय 2015 मायथाइयावबो जे बै समनि पिसिडिआर आरो बिपिएफनि गेजेराव खौसेथि जाथारनांगौनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा खावलायदोंमोन आरो बेबायदि 2020 आरो 21 मायथाइयावबो जे बर' हारिनि गेजेराव खौसेथि जाथारनांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि खामानि मावनाय बायदिनो दिनैसिम दिल्ली मुम्बाइ आरो गवायाव खनथाम सावरायलांनाय जाहैबाय दा बे बिथिङाव दिनै जे थांनाय 28 अक्ट'बर खालि जि मोनसे भाइरेल जादों जे बड'लेण्ड रादाबनि सासे सिबिडिटरजों आरो दिपेन बर' दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगिरि दिपेन बर' आदाखौ जे बिथांमोना माखासे एडिट खालामनानै जे मैखोमजों बायदिसिना रायलायनायनि खोथाखौ बिथांमोना ससियेल मिडियानि गेजेरजों फोसावनानै होनाय जादोंमोन आरो बेखौ लानानैनो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय एक्सपेल जानानै थांनाय बे दुलाराय बर' फरायसा आफादजों एक्सपेल खालामजानाय जे कास्टम बसुमतारि बिथाङा जे बुंबाय थादों बिथाङा जे दिनैनि इएम आरो एमसिएलएफोरखौ जिखिनि बाथ्रा बुंनांगौ जा बेखौ एबसुआसो स्क्रिप्टेड खालामनानै हरो होननानै बिथाङा दिनै बेखौ इस्टाब्लिश खालामनो नागिरदों आरो बेखौ लानानै एबसुखौ बिथांमोना दिनै आसि थुनानै बुंनो नागिरदों नाथाय बेखौनो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आं बेखौसो सोंगोन जि समाव दुलाराय बर' फरायसा आफादाव एक्सपेल जानायनि सिगां कास्टम बसुमतारिया जिबायदि एबसुनि खामानि मावबाय थानाय समाव आरो बै समाव बिथाङा स्क्रिप्टेड खालामना हरोमोन नामा जि समाव जेनेबा पिसिडिआर आरो इउपिपिनि गेजेराव जि समाव बिपिएफजों दावराव जाबाय थायो बे समाव सावरायनाय समाव बेबायदि समाव जे कास्टम बसुमतारि बिथाङा मालाबा गावबो स्क्रिप्टेड खालामना हरदोंमोन नामा दा बेखौ जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जों मोनसे कुइसन खालामदों आरो दिनै बिथाङा दिनै बड'फाखौ लानानै आरो दिनैनि आथिखालनि दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरखौ लानानै बिथाङा एकदम मुं सुबाय थादों आरो बायदिसिना बाथ्राजों बिथाङा दिनै मुं सुनो नागिरदों आरो बिथाङा गावनि कुइसननि गेजेरजों बेखौबो बुंदों जिखौ बिथाङा इउटिउबाव बुंदोंमोन जे फैबाय थानाय समाव डिसेम्बरनि सायाव दुलाराय बर' फरायसाफोरा मा खालामो होननानै दा बेखौनो आं रोखा खालामनो नागिरदों दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर आथिखालनि आफादगिरि बिथाङा फैबाय थानाय 2029 मायथाइसिम बिथाङा आफादगिरि जानानै थागोन आरो बिथाङा फैबाय थानाय समाव बर' हारिनि सिनायथि थामोनथा आरो रैखाथिखौ लानानै खामानि मावलांबाय थागोन बेखायनो एक्सपेल लिडार बिथां कास्टम बसुमतारि बिथाङा जेन उनाव आरो एबसुनि सायाव बेबायदि एलिगेसन लाबोनानै जे बाथ्रा बुङा आं बिथांखौ सांग्रांथि जानो थाखाय बे समाव खावलायहरबाय